बिथांमोन कनसिकुवेन्ट बरायना थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे साननैसो मा सोलिगासिनो फेसबुक आरो इउटुब दै फेसबुक आरो इउटुब माने बोरलायोब्लानो इस्क्र खालामना माने एमजेनि माने हिन्जाव लाना खारनायल' माने बिराद भिडिअ आजिखालिनि दिनाव मैया दाखालिनिफ्राय सानथामसो जाबाय आंथ' भिडिअ बानायखायाखै आं बानायनोबो गोसो गैया आजिखालिनि दिनाव दै लोगोफोर आं माने बेखौनो बुंगोन दै बे एमजेनि सायाव एसे बाथ्रा सावरायगोन आरो लोगोसेयै जोंनि मानगोनां बिटिसिनि सरकार हाग्रामा महिला सारनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै लाग्रो एमजेनि हिन्जाव गदायनि भिडिअ आपल'ड खालामनाय मैयानि ससे क्लिप भिडिअखौ नायनानै लाग्रो माथो होनो बिसोरखौलाय गावसिनि फिथाइ गावसोरनो मोनखागोन अनसाय दा जोंनि बर' समाजाव लानानै खारनाय गारनाय फिसा गोनांफ्रानो बेफोरबायदि जागासिनो दं आं बुंखायो एसे गला गलायासो इउटुबार जाखायो दा बिदि खालामनाया बिराद गाज्रि मानो होनोब्ला जों मालायनि इन्डिभिजुवेल नोंसिनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो दरखार गैया नाथाय पार्सनेलानो पाब्लिक दा लानानै खारनाया जालायगासिनो दं जोंनि बर' सोर बर' लाजि कमेन्टआ गावसिजोब आं गाज्रि नुदों आंखौनो गावसिजोबगा कमेन्टआ एसे ससियेल मिडियायाव लाबोनो दरखार गैयामोन बुंनो हागौ खायफा लाबोआबाबो जाया माथो खालामनो जुदि इसिबां बिदि हाथाराबा हाबा जाना हाबा जा मोजां संसार जा आरो हाबा जाखानाया मानो बेलेगखौ एग्रां हरनो दरखार लोगोसे वी आर जास्ट फ्रेन्ड आन्डारस्टेन्डिं थाबानो जेबो जाया मिलायना खालामनाय जेबो नङा मा बेलाय न'खर दं हिन्जावा मिथिबा फिसायाव मिथिबा बेसेबां बिखा गगोन बा हौवाया मिथिबा नोंनि फिसाया मिथिबा बेसेबां बिखा गगोन बिराद साननो गोनां नाथाय सोर लोगोफोर नोंथांमोना एमजेनि आरो एमजेनि हिन्जावनि आरो एमजेनि डायलगखौ नुखाबाय जानो हागौ नोंथांमोना ए टु जेड मिथिखायो गासैबो भारत नाङैनो बर'फोरनि गेजेर गेजेर गामि गेजेर गेजेर दंफां सिं सिं जि दानायफोराव माइ गायनायफोराव रायलायदों एमजे हिन्जाव गोदान लाना खारनानै नंगौ गमामाया नंगौ लोगोफोर नोंथांमोना फेसबुकनि थ्रुयै लोगोसेयै इउटुबनि थ्रुयै नुखादों नाथाय एमजे मोननि रिप्लाइखौ नुनो मोनाखै नैबे हिन्जाव गदायनि हिन्जाव एलबामा मैयासो हगारनाय 21 आवार्स जादों भिडिअआ बहुत मोजां गाज्रि एदाव दं कमेन्टआव लोगोसे बेखौ जे बुंनो थाङा नाथाय जोंनि सासे इउटुबार सबसे टप होनना मिथिबा माने रेंकआव थांनाय होनना बुङोब्ला माने किबोर्डफोराव जोङो सार्च खालामना नायोब्लाबो मोनोमोन एमजे इउटुब चेनेल होननानै जों बर'नि गासैनि मबाइलाव माने स्क्रल खालामब्लानो फैलाबायोमोन सबसे मुंदांखा होनना बुङोब्ला एमजे इउटुबारखौनो सब जों मिथिनो मोनोमोन आरो बर'नि हेकार स्टाइलै दिनैसिम आं बेखौनो बुंगोन जेसेबांखि मेलेमजिबि बिथांमोन जेसेबांखि नोंसोर इउटुबार जा टुइटार सालाय जिखुनु माबा इन्सटाग्राम सालाय जेसेबांखि एमजे मोना दै एमजे मोन होनबाबो भुल जागोन एमजेआ जेसेबांखि गोजौ गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाङै जेसेबां गासिबो भारताव सिनायजानाय बर'फोरनि गेजेराव मिथिजानाय सबसे मुंदांखा होनबाय एमजेमोन लोगोसेयै बेनि गेजेराव दा उन्दै गथ'खौ 19 बोसोरल' जादों नामा होनना बुंदों बेखौ माने लानानै खारदों आरो लोगोसे गोरबोआवबो माने देहायाव माने गथ' दं होननानै बुंदों बेसेबां सैथो मिथिनो मोनाखै लोगोसे बिसोरथ' खारखोना नुखायो नङाबा लोगोफोर एमजिआथ' गावनि मबाइलखौ एकदम फ्लाइमट खालामना लाखादो मैया दिनाव नुखादो ससे सला एसे भिडिअ बानायनायखौ आं बेखौनो बुंगोन जोंनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेफोरखौ गाइडलाइन लानो हायाब्ला बेफोरखौनो स्टेजफोराव बुङोब्ला बेफोरखौनो रायजो राजानो शेयार खालामना होयोब्ला जोंनि बे संसार जाखानाय माइन्ड मेलेमफोरा एसेयावनो बरबाद जाखागोन आरो दिनैसिम हाग्रामा सारा बै समाव बुंदोंमोनखि माने बिटिसि एरियायाव माने सानै हिन्जाव लानो हायो बिहारि लानानै संसार जानो हायो बेयाव जोंहा बेसेबाबो माने एरेस्ट गैया एफआइआर बाबो जेबो खाथिया होनना बुंदों दिनैसिम बै हिन्जावनि एमजेनि नैबे दा स्टारलेनानि हिन्जावनि बिफा बिफाया एफआइआर बाबो जेबो खाथिनाय नङा मानो होनोब्ला बे बिटिसिआव थाखानाय सरकारजों बे बिटिसिआव थानाय थानासो बहा खामानिनो दिनैसिम मानगोनां हाग्रामा सारमोननाय बेफोरबायदि भिडिअखौ बुंनानै पाब्लिकनि गेजेराव शेयार खालामना होयोब्ला गासैनि न'खराबो सानसे बायलांजोबगोन नाय बेफोरखौ गोहोम लानांगौ बेफोरखौ गोहोम गाइडलाइन होनांगौ हाग्रामा सारमोननि सायावसो जायो बिसोर बिथांमोना गिदिर गोगोम गाइडलाइन दाना होयोब्ला दिनैसिम बेफोरबायदि माने जोंनि बर'फोरा साफा सानै हिन्जाव खारनाय साफा सानै सोरबा बर'फोरा माने बिहारि नागिरनाय बेफोर माने टटेलि बन्द जाजोबगोन आरो बिथांमोना मा बुङो माने फासनाव सानै जोंनि बिटिसिआव हिन्जाव लानो हायो होनना बुंनायनि गेजेरावनो बैफोरबायदि फिसौलाफोरा जालांजोबो दिनैसिम एमजेमोनखौ मा गोहोम होननायदो दिनैसिम एमजेमोनखौ मा एक्सन लानो नागिरदों जेसेबांखि हिन्जाव सानै साथाम लानानै खारनाय हौवा रुम लानानै सेक्स गेलेनाय बिथांमोनखौ एक्सन लानो हादोंबाबो दिनैसिम एमजेखौ एक्सन लाना रावबो हानाय नङा आं दा बुंखायो
मिथिगौ ना नाथाय खिन्थु एमजिआ बिराद भुल मावदो खिन्थु एमजिआनो बुजिखानाय एमजिआनो गासै अडियन्सफोरखौ मेलेमजिबि बिथांमोनखौ जिखुनु बाथ्राफोर मटिभेसन होनाय जिखुनु बाथ्रा खोथाफोरखौ सेयार खालामना होयोमोन नाथाय बिथाङानो बेफोरबायदि माने हिन्जाव लाना खारनाय होननाय बाथ्राफोरखौ गावनो बिथाङानो बुङोमोन गावनि चेनेलावबो राजनितिनि बा बिखय सेयार खालामोमोन सोरबा हिन्जावफोरखौ लाना खारनायबो सेयार खालामोमोन बिथाङानो नाथाय दिनैसिम माने इमान गाहाय थाखोनि मानसिना रावबो बेखौ मिथियाखै माने दिनैसिम बिथांखौ बेफोरबायदि माने हिन्जाव लाना खारगोन आरो बिथाङा बेफोरबायदि बरनामाव गोलैगोन खैफोद गोलैनानै रावबो सानाखैमोन नाथाय होननाय मोनसे खोथा दं जाय बायदि माने बिबानगिरि जिबायदि बर' हारिखौ सालायनाय जिबायदि नेताफोर बिसोरनो बिथांमोना देखायोब्ला बिथांमोनानो बेफोरबायदिखौ माने सानै साथाम हिन्जाव लाना थायोब्ला बिथांमोना निस्सय जाखागोन आरो जोंलाय माखायो जोंबो लानो हायो जेबो एरेस्टआनो जाया जेबो एफआइआर होनायानो जाया एफआइआर बिटिसि एरियाव थानाय पुलिस थानायाव एफआइआर जागोन मा जाया बेफोरबायदि लाइनावसो थांगोन जायोबाथ' मोजां खोथा आं लोगोफोर बारा गोबाव बाथ्राखौ बुंनो गोसो जाया लोगोसे आं बारा आजिखालि दिनै भिडिअखौ रावदोबो नायजा नालाय भिडिअ बानायनो गोसो गैया लोगोसे बेफोरबायदि माने बेले बेजे सानै साथाम हिन्जाव लाखानायफोरा माने बन्द' जानांगौ दिनैसो एमजेनि गावनि प्रिति नार्जिजों दिनैसिम डाइभर्स जायाखै दिनैसिम फाथैलाय बिसिनाय गैया बा बिथांमोननि गेजेराव बोरै बेले बेजे जानानै बिथाङा बोरै हिन्जाव लाना खारफिननो हाखो बेफोरनि एक्सना मा जागोन दिनैसिम गासैबो ससियेल मिडियानि थ्रुयै फेसबुक जा इउटुब दा गासैबो ससे क्लिप लाना बाथ्रा बुंदो लोगोसे रावबो एक्सन लानानै बाथ्रा खोथा बुंनो हायाखै दिनैसिम बै मैदोम मोना बोरै बेफोरखौ एक्सन लानो हायाखै न'खरफोरनिफ्राय जिखौ माने पारमिसन मोनाखै बोरै एक्सन लानो साफा सानै रायजो राजा जिखुनु संसार जाग्रा बिथांमोना माबोरै एक्सन खालामनो गावनो बुजिखानायमोन गावनो रोंखानायमोन गावनो ससियेल मिडिया पाब्लिकफोरखौ बुजायोमोन बिथांमोनहा दिनै एक्सन लानो हायाखै बहा दं बहा गैया दिनैसिम मिथियाखै भिडिअ क्लिपखौ ससे लादो भिडिअ हगारदो भिडिअ क्लिपखौ ससे भिडिअ हगारदो बिथांमोननि समाव नुदो नाथाय बिसोरनि थाखाय मोनसेबो एक्सन लानाय बाथ्रा बुंनानै रावबो हायाखै बिथांमोनखौ जों एक्सन लानो हायाब्ला जेसेबांखि मान सन्मान जेसेबांखि मान सन्मानानो जेसेबांनो गोजौ हायलायनो थाखाय जाहाथे बिथांखौ माने बेफोरखौ मानोबो एक्सन लानो हायो मान सन्मानखौ गावनो हानि खालामना लाजोब्बाय मान सन्मानखौ दिनैसिम जोंनि समाजाव जोंनि बर' हारि गेजेराव गासैनि ब्रेन्डखौनो सिफायजोबनानै होबाय बिथांखौ एक्सन लानो हायाबा जोंनि बर' समाजाव बिराद गिदिर खैफोदबो जानानै थांगासिनो दं जाय बायदि गोसोफोराव सोरबा जिनाहारि खालामखुमा जाना बुथारजानाय सोरजोंबा बाङाल हौवाजों खारनाय बेफोरखौ जों दिनैसिम एकदम जेसेबांखि आबसु इउनियन जिखुनु थाबाबो जों माने एसेबो एक्सन लानो हायाखै आरो हमना लाबोदो बुदो खारफिनदो हमना लाबोदो बुफिननो खारदो हमना लाबोदो बुदो खारफिनदो जेबो एक्सन लानो हायाखै बेफोरबायदिखौ डाइरेक्ट इदि गावथारखाबासो जोंनियाव माने बन्द' जालांजोबो बुंनायाव मानसि गोरोन्थि बांखौ निमाहा होबा जाबाय बर' हारिनि समाजनि फिसा होननानै लोगोसे आं बेखौ मोजां मोना दिनैसिम माने जेसेबांखि इउटुबार टप इउटुबार एमजे मोना बेफोरबायदि खामानि मावोब्ला जोंनि एकदम उन्दै उन्दै गथ'फोरा एसेयावनो माने गाजानो बरबादखा आरो लोगोफोर मालायनि बाथ्राखौ बुंबाय थायोब्लाबो गोरोन्थि जायो लोगोसे आं बेखौनो बुंगोनखि आंनि बुंनायफोराव मोनसे गोरोन्थि बांखौ बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो होबा खुलुमनाय थाबाय लोगोफोर हायोब्ला भिडिअखौ सेयार खालामनो हागोन लोगोसे सोरबा गोदान सेनेलखौ साबसक्राइब खालामनो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोब लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों